যতনানো খুলুমবাইকা মিয়া 23 তারিখ অক্টোবর 2025 সাল মারিব ত্রিপুরা সিভিল সোসাইটি বাই কবকজাক বন যে লোকরক ফাইয়ে জবাব দফা হানি বাগৈ নখরৈ জবাব ফাইকা আর পয়লা নবরক খাকা হাম তাই হামজাগমা ইয়াফার তামনি হিমকাকাই মিয়ানি আহাই সাকসেসফুল বন তিনি দফানি বাগৈ মকাইছা লাইবমা মুই তমানে তামনি হিমবা ত্রিপুরা হাস্তেও সিভিল সোসাইটি বাই কবকজাক অন্তি বন তাবুনো পয়লা এবং মোসে সাকসেসফুল উংখা হিনে আং খাখলাयो आं खरकसा सिविल सोसाइटी नि उंगै आं सानानै नायो सारा त्रिपुराओ सिविल सोसाइटी नि कबंगा बाय जेबाबे खाय थायो लोकुरो अबन्न सक्सेसफुल खालायनानै बागै पिकेटिं खालाया एबं सातुम गोब्राब हियावै आसुबै सिरिगलायगा जिनि मानथाय मारिनाय जोंनि बांलादेशी गो बेक पोस्ट बेक नि जे स्लोगान किसालायगा इना लाइन पारमिट मारिनाय हिंसाका रोमानि स्क्रिप्ट ना पक बरक बाय सिनानि मा गसिनाय मा साकलायनाय हिनि जे साका आं बरक जत नन खाका हाम दावायसे दिफायो तबे कायसा ब्लाइखाय खारनाय माने क मेया जखन पास्ता लाई थांगा जिनि पिकेटिं किसु किसु जागावखाय जों रसायनाखा साफा बायनाय अ जराव न अमुलपुनि शान्ति बाजाराव कायसा ब्लाइखाय दुखजनक घटना गथिका आरो किसु बरक थांलायै आरो जे घटना गथिका आरो जे संघर्ष होनायखा म ब्लाइखायनो खारनाय माने क एवं अ घटना ब्लाइखायनो सेलायमा चिन्ता घटना आं अमनो ब्लाइखायनो जाजाग्लिया ताइ खाफुरजाग्लिया तानि हिनबा अ घटना परिकल्पना दा खालायै अन्ति खालायजाखा अब जों साइमेया अब तदन्त खायनाय नंथु मिया हर आं बिजेपि बाय कक सालाय आरो नियन्त्रण खालायनाय बाय गबाय कक वाइ कक सालायका एवं लोकेल सिनि बररक बाय कक सालायका एवं हरनयतेन पर आरो नियन्त्रण फाइका एका अम ब्लाइके दुखजनक घटना आरो किसु आकाशनां थांतिनिव आरो नुकजाका जे भिडिअ अभिजित मजुमदार बसागो दुखुमांखा ताइ खरकसे एसडीपु समुद्र दा बर्मा बो सागो दुखुमांखा ताइ इंजिनियर अनिमेश साहा बो ब्लाइके सागो दुखुमांखा ताइ किसु बरक आयन दिगो ताइ खाचा बुखागो जोंनुखा अजित देवबर्मा दो याकंगो इंजु तुंखा ब्लाइके दुखुमांखा बताव कोलाय हॉस्पिटल तंगो ताइ केसा नव कुमार देवबर्मा बो आरो इंजु तुंखा बुजाखा माथाय ता परका कासा मिया देवबर्मा बरो अब बिनि डाकनाम गा बिना सर मुंखा ताव साइमेको ताइ केसा दरियान देवबर्मा बो माथे बुजाक माने ताइ गोबां बरक तिरं नांजाक दङ होनना जों खबर मानखा आं दिनै थायो थानानै नायमाने दा फुङाव दिजि बेकक सामानि बसाका सिचुएशन दाबो नर्माल फाइसुरियाको आपनि दिनै सासा फुल खायदि खानाव थांखाखाय जानाय हिने सामानि बागै दिनै आं कमलपुरनि शान्ति बाजार आमजायाव थानानै दं माने अब दिनै फुल खायदिका खानारबो जों थानानै आरो जायदबनाय दा खायसा पकंखा गोबांमा आरो मिडिया रग मिया साका जे जों बाय फुटानि बागै जे आगरतला सहर तीनटानि बिसिङाव जोंनि तीनटा लाइके किसा 3:15 व जों जोंनि पिकेटिं उठावगैखा गोबांमा खरकसा एमपि ताइ गोबांमा एमएलए ताइ गोबांमा जारा वान्टि दफानि सिभिल सोसाइटि रगर कायसा पयमुनारका जे बाइ फुटा दंगो नर किसा तिनि अमनो किसा कन्सिडार खायदाखाय आगरतलाव एका ब्लाइके जों खाफुरनाय हिंसामानि बागै जों जत किसुनो वानसुमानि बिसिं तै खायै जों अबनो मिया तीनटा बिसिङा आगरतलानि जेसिन पिकेटिं जों रसाका किन्तु चिनि बन्नो जों रसायनाया किन्तु किसु ससियेल मिडियाव बा किसु निउज पेपार जोंनि बन रसा जाखा अन्ते हिने आबै खायदो किसु बरक ससियल मिडियाव साव दाबि मायनो बन उठका अतिर गोबांमा कायचिन आगिनि न साकलाय जाक जों 24 घन्टानि बन कायचिन त कुनु जागा बन ब रसाया कुनु जागा पे सुदु पिकेटिं कायसा फेस्टिवल वानदि त फरमनि बारे बने रिक्वेस्ट नि बारे आबना सिमसे किसे लागो आं खाखलायो चिनि बुबा गराबे बांमिया कक सलायजा के बुबा गराबो सागा पीसफुल जे चिनि मुभमेन्ट अमन ब खाफुर जाका ते गोबांमा सिभिल सोसाइटी नि बरबो कक सलायजा बरबो जतना खाफुर जाबैजा जारा चिनि मियानि जवाब आहा दफानि बागै चिनि मानथानि बागै एवं चिनि तिब्रसे एकर्ड नि इमप्लिमेन्ट खालायनायनि बागै एवं बांलादेश नि बरक हाबै चिनि हा सेगि दंफायनाय चिनि मानथाय सेगि दंफायनाय केन्द्र सरकारनि मिनिस्टार अफ होम एफेयार्स नि जे नोटिफिकेशन तै बना नायतुबै तिख्लाय बन हावर हनानि बागै जे सबाव फायका बरना तैसा हाय न हाय अनि खाका हाम ते हामजा माया परे ते खुलमाया परे अनि कक मुसुरि नमसुतु
ताव वाइसा नरबाय आहाय आहाय मालायखौनो जतना गाहाम गोनां दंलै हामबाय खुलुमबाय।